जतन खाता हम यापारी जोंनि TYPC नि आइसा मीटिंग एग्जीक्यूटिव मीटिंग उनखा और मीटिंग नि कगुमांखा साल कलकमा जारा जों सिलायबि सभा खालायफायनाय एवं डेमोक्रेटिक लामाव फिरबि फायनाय बरंनि मानथाय बरंनि सुख दुख नतै जों सभा खालायदोंमोन बेखाय जों चिनि बुबाग्रा बाय प्रग्राम सालायजा जे चिनि जारा TYPC आगिनि जारा मेम्बार दंनाय बरक बिलाय बेयाल दङ जेहेतु एदिसि हापांग क्षमतानो तुथिनि TYPC नि कायसा पटरमा फान थेफाजाखा फाननि जाखा बेखाय ताय ओ जे सभाव दफानि सभाव बरंनि गोबां सेक्रिफाइस खालामनानै मानथुलि दङ अबनि दङ इतिहास दङ आबनि बागैनो जों दिनै निया बुबाग्रा बाय कक साका कक सालायबनो जों जेहेतु चिनि TYPC नि चिनो हजामारनि कक नांगौनो सायखनारिका काय जों दिनै मिटिं आसुमानि कक बुमांखा बुसकांग जेहेतु एदिसि हापां लुन निनानि बागै चाइतोबो दङ जे चिनि तिब्रा सारम बेकारन का आबनि बिसिंगो चिनि तिब्रा मथाव दंनाय चिन TYPC नि गोबां जत मेम्बार जारा दंनाय बरनो बजाहाते किसा बंनि परतेबो किसा खायरपुन आबनि बागै जों बुबाग्रानो साका बुबाग्राबो पसिका बे आबनो तैनो जों दिनै प्रग्राम सालायका जे सालायमानि बिसिंगो खामो जे डिस्ट्रिक्ट वाइज जों दाबो चिनि मिटिं नाय इनका डिस्ट्रिक्ट वाइज जों लिस्ट थिखायनाय इनका आबो लिस्ट थिखा खायबेखा खायबेखा जाहाथे ओ चिनि जारा चिनि सिलायबि सभा खालायनाय जों सुबानाय बेबा न जाहाथे जों किसा बयबे बाक्सा चिनि दफानि लोकबाय बाक्सा बरनो किसासो जों लुनिनानि बागै जों यापिरि रमनानै मानसुलायखा एका आबनि बागैनो जों दिना मिटिं आसुलायखा खूब गाहामखा बुसकांगो जों कासे सेमिनार खायनानै थां दङ किसुदिन आगां गुवाहाटी थांप्रो NDFB नि आगिनि सेक्रेटारि समखेर बसुमतारी मुंसयके बिनि गोविंद बसुमतारी बाय कक सालायखा नरमुखाना जे ओ सेमिनार कासे बनो बतुनानि साइतबो दङ एका चिनि सेमिनार कासे पटरमा संखंगो खायनाय एका ओ सेमिनार जाहाथे चिनि बुबाग्रानो बसं तंनाना बागै संसाय दंनाय चिनि एडिसिनि CM डेपुटी CM न खबि EM नो तंनाना बागै चाय दंनाय जाहाथे जतनि सुबाय जाहाथे चिनि सोसाइटी वो जारा जों सिलायबि सभा खाय डेमोक्रेटिक लामा फायनाय बरबो मोसांगै दंखौ अमनो जोंनायो गांखा खालायो चिनि TYPC नि कथा सेंटर समै बायखा चिनि प्रेसिडेंट चिनि मतिलाल देबबर्मा बताबो नंनि बसकामा किसा सायखना रनायदा उलानो हामबाय जत मीडिया रनो कखे तो अबहायसे जों गोबां साल दगमानि परे दिनै जों अर सेंट्रेल कमिटि सिमिन नंलाय आसुलायखा बुसकांगो जों ताम सामुं तांनाय बुसकांनि सिनि याप्रि तामुंनाय आबनो तैनाय जों दिनै आसुलायखा ओंखाय जों साइमानखा बुसकांनि सालो जों ताम नतै सामुं खायनाय नि वान सुलायखे मिया जों बुसकांनि सिमि हठात के जों चाबलाय सालायखा ओंखाय बुबाग्रा बायसिनि सार कक सालायमान बिसिमो जों कायसा आसामुं रजाखा आबंखा ताबो एडिसि हापां लुनदै दं माने रोनाय ओंखाय आ जागा जों साका सोंनोबो रदि जेहेतु आयां एको राज्य सरकारबो ओ एबाबैनो रनानै आरोबो दलसा दं परनो रनानै একটা दं ओंखाय जों सालायखा सारके सोंनोबो महरा सोंनोबो खायदिङा गामफ्रुंखा ठीक आसे नरंनोबो रिनाय नरक सालायदि गाहामके चाबलायदि चाबखांखे नरंनोबो जों रिनाय नि साजाकता गाहाम बागै जों दिनै कर्मसुचि नाखा बुसकांनि सालो जों डिस्ट्रिक्ट वाइज अबखायनाय माने कमिटि फ्रन्ट खायनाय जों अरुनो बुद्धिखे रिमाननाय बाहायके नायथके पुसगैमानाय सिनि बरफ मिथानि जे सिनि बरफ जों कष्ट खायफैनाय हा ताय दफाना हामजागै सामुं खायफैनाय जबा खायफैनाय ताय जोंनो सुबानाय ताय जोंनो सुबाया जोंनो सारनाय खारनाय बा सांनो जत सुबानाय बरफनो जत न इसा मिसा जे मामानि सोंबाय दाक्सा मोजाङै दंनानि बागै बरफ बाय दुगुबाय मोजाङै दंनानि बागै जों आबो याप्रि नाखलायजाखा आसिक जरा ताको इनकाय आरो आंता किसा एडिशन खायनानै नायो जे नरक जतनो साइमानो जे CA नि जेटा CAB तंफ्रु ताब CA हमखा सुप्रीम कोर्ट जे केस रिमानि अरबो चिनि मेन इनका PNB चुक्ति एटिटेफ चुक्ति एवं 1947 सननि इन्स्ट्रुमेंट अफ एसोसिएशन नि लगिबो रिजाखा
बेखाय अब खूब इम्पोर्टेंट सुनखा जे ओ चुक्ति तंगनि बागैनो दिनै सुप्रीम कोर्ट जे सीए नि केस न आसाम चुक्ति बाय त्रिपुरानि ए चुक्ति तंगनि बागैनो सेपारेट खायै दिनै हियारिंग खालायनायनि बागै बाध्य दंखा नै जों सायमांखा गाबोन बागै मिया बबा गारा बसावो नादि जोंनोर एटिटिएफ चुक्ति टेनबि चुक्ति तंगा बागै इंस्ट्रूमेंट ऑर्गेनाइजेशन तंगनि बागै जे आसाम चुक्ति तंगनि बागै न सारा इंडिया व 200टा पिटिशन खालायखा आबोन बिसिंगा आसाम बाय त्रिपुराना आलादा बागै खायनायनि बागै दिनै गभर्नमेंट माने सुप्रीम कोर्ट गभर्नमेंट न नोटिस जारी खालायजाखा गाबो फाइनाय 31 अक्टोबर अबतायसा हियारिंग उनाय बेखाय जों खाख्लायो अहा दफानि बागै जारा सभा खायमानि बागै न बा जों सेंट्रल गभर्नमेंट बाय एग्रीमेंट खालायमानि बागै न दिनै जों सुप्रीम कोर्टआव सिनि अ एग्रीमेंट र अ चुक्ति र जों दिनै दिसावै मानखा एवं सुप्रीम कोर्ट बरम रिवै न अ एग्रीमेंट न बिबेचना खायनानि बागै दिनै गखायजा और अकक साताय खालायो जे एटिटिएफ नि चुक्तिओ बांलादेश नि जारा इलिगेली माइग्रेंट जारा इलिगेली हाबफैनाय बरनो रोख्लायनायनि कक दङ तेमनिनो आसाम चुक्तिओ 1985 सने जे माने अरब इलिगेल माइग्रेंट रोख्लायनायनि कक दङ आइडेंटिफाई खायदा एका आबोनि बागैनो तेनबि चुक्तिओ ए रकम न दङ एका जों खाख्लायो आबो बायनो जों वानसुका जे दफानि बागै जारा सामु खायनाय बा जारा अंग खायनाय बरनोबो जों जाते सन्मान खालायो सिनि समाज बाय जों दफानि थानिबो एकटा सन्मान खाय दंनायनि बागै बुबागारनो जों साका एवं बुबागारबो जों सन्मान खायरिका गोबां मा बसकां सालबो जों सन्मान माननानै जों खालायो के बुबागारबो साका के आं खालायो जों दरक खायो अ सोसाइटी न गाहाम खायति साननि क्षेत्रआव सिनि टीवाईपीसी बोसोरनि सालखनाय जों विभिन्न सरकारि पोस्ट तंगनि बागै जों ताबो सिनि मतिलाल देव बर्मानो जों प्रेसिडेंट सामका सिनि अनेक सेक्रिफाइस हैका वो साख्रिनि रिटायर पाइखा के ताबो टेप गाहामै सामफ्रां माने तिनर गोबां मसिनि एजुकेटिव मेम्बर अफ फाइखा के बरनो के बसकांगो सिनि डिस्ट्रिक्ट वाइज मीटिंग खायमन परेनो जों बरदरनो विभिन्न जागा रेली खायनाय अमनि सिगां जों खय के बरदरनो रेली खायका जतन नुखाना नर जों बरदरमा खायका के ताबो के जों आलका जागाव खायनाय सिनि अमरपुरबो खायनाय सिनि गंगा दैसाबो खायनाय आम्बासाव खायनाय गोबां जागा वेस्टबो खायनाय दाखारजला फासिंबो खायनाय अमतिखाय जों मानसुक लायखाता